खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय जाबाय। आङो दिनै दंफैयो आइ दैमानि दैलाम गेजेरावहाय। बेयाव दा पिकनिक स्पट बानायनाय जाबाय। नोंथांमोना उनाव नुनो हादों गेट। दा आङो ओरै बेरायनाय नामैनो नोंथांमोननो बे गेटखौ खिथालांनो सानदों, पिकनिक स्पटनि नामखौ। नोंथांमोना नायना लादो। आं जायगानि नामखौ खिथाहरनायसै। बेखौ जायगानि नामा ओरै आइपवालि होननानै बुंनाय जायो आरो ओरैहाय दुम्ब्रु बाजार गेजेरावहाय, माने आइ दैमानि दैलाम गेजेराव बैग्रिबारि। बे बैग्रिबारिखौ नोंथांमोना नुनो हादों, नायनो हागोन। जायफ्रा मिथियो, खाथि खालानि मानसि, जायफ्रा ओरैहाय सोनाब लाइननि मानसिफ्रा ओरै थुक्राझारजों फैनो हागोन। आरो ओरैहाय आमथेखा खैलामैलानि बुङोब्ला आरो ओरै बिजनि साइडनि बुङोब्ला ओरैहाय आमगुरि सिदा बारस'नो हागोन खाग्राबारि लाइनजों, आरो आमथेखा साइडनिब्ला ओरैहाय आमथेखा सोनाब लाइनजों बारस'नो हागोन। जायखिया बेयाव सफैगोन। आरो बे जायगानि नामखौ बुङो जाहैबाय आइपवालि। आइपवालिनि दैमा गेजेराव, आरो दैमाया आइ दैमा होननानै बुंनाय जायो। आरो बेयाव दालां गोदानबो बानायनाय जादों। नोंथांमोना नायनो हागोन। बैयो दालां खुन्थिया गोजा, बियो दा गोदान बानायगासिनो दङ। आरो जोङो दाबसे जायगायावसो थांनो ओंखारदों, माने ओरैनो फैनाय नामैनो जोङो भिडिअ खालामगासिनो। बेखौ आं नोंथांमोननो एसे देखायलांनो सानबाय, आरो बिनि थाखायनो आं बेयाव लाफानाय जाबाय। जोङो दा गुबुन जायगायावसो थांगोन, जों बेयाव थाया। पिकनिक स्पटनि जायगाया बेनो। नोंथांमोना नायनो हागोन। बिराद मोजां पिकनिक जानो, बयबो फैनो हागोन। आरो आं गेटखौ देखायनो, ओरैथिंबो दैमा थागोन आरो ओरैथिंबो दैमा थागोन। बे आइ दैमानि गेजेराव जागोन आरो पिकनिकआ। आरो ओरैथ' बैग्रि बागान गासैबो ओरै सा ओनसोलावहाय। नोंथांमोननो आं गेटखौ देखायनि। दा गेटआ बेनो। नामखौ बिथांमोना मा दोननाय जादों आं मिथिला दे। माने पस्टाराथ' बै गोजौआव होदोंमोन हनै, थननानैसो दोनबाय। बिनि थाखायनो आं दा नुला। बेयावथ' वेलकाम बानो लिरनाय दङ। दालां गोदाना बबेथिं जागासिनो, नै बे खुन्थियाखौ नायनो हागोन। मावगासिनो दालाङा, दासिमबो हायाखै। दा खुन्थियाबोनो बानायगासिनो। बे आइपवालि दैमानि पिकनिक स्पटनि थाखाय भिडिअ'आ बेखिनियानोसै। आरो जों थांबावगोन, बेंटल थांगोन जों मा लानाय जायो। जोङो बेंटलाव मानि थाखाय थांगोन बेखौ दा नोंथांमोननो खिन्थाथ'नो हाला। नोंथांमोना बे जायगायाव पिकनिक जानो गोसो दङब्ला बयबो फैनो हागोन। जायगायाबो ओरैबायदि मोजांखा। आरो बेयावनि फिस थिसखौथ' आङो मिन्थिथ'ला। बारा जानाय नङा आन्दासाव, एसे एनै लागोन जानो हागौ। नोंथांमोना जाफैनो हागोन बयबो, चिरां जिल्लानि मानसिफ्रा। आरो गोजान गोजान जायगानि मानसिफोर फैनो गोसो दंबाथ' फैनो हागोन। जेबो नङा, बेयाव दा आरामसे साजायना दोनजोबबाय, सुनै थुनै थुनानै बैग्रि बिफाङाव। नोंथांमोना बयबो जाफैनो हागोन। जायगाखौ आइपवालि होननानै डाइरेक्ट फैब्लानो मिथिगोन। आइपवालिया महय होननानै सोंनानै फैब्लानो। दा बैयाव ब्रिज बानायनायनि थाखाय बेखौ माथावरि खोजोबनाय जाबाय। नै नोंथांमोना नायनो हागोन। नैबे माथावरिखौहाय बैयाव ब्रिज बानायनायनि थाखायनो होनाय जादों, जाहाथे ओरै दै देरबाबो खुख्लाबनो हायि बायदि। ओरै साहाथिंबो नायनो हागोन, गासैबो दा अन्थाइ बल्डार जाबजोब्बाय। आरो ओरैथिं खोलाथिं डाइरेक्ट जाबलांबाय। आरो बै माथावरि खोनायानो जाबाय ब्रिज, मेन ब्रिज। दा बे ब्रिजआ जायोब्ला बिराद सुबिदा जागोन ओरैनि दै गेजेरनि मानसिफोरनि थाखाय। दैयाथ' बेनो जाहैबाय आइ दैमा। माने सान्दुं गोसाखाय बिराद मोदानदों। ब्रिजआखौथ' आं माखासे नोंथांमोननो देखायखाबाय, बैनो ब्रिजआ। बेखिनियानो बे जोंनि एरियानि ब्रिज बानायनाया। नोंथांमोना नायनो हागोन। ब्रिज खुन्थियाया बै गुफुर गुफुर नुहोनायानो। आरो ब्रिजआ जागोन जाहैबाय बै खोलाजों जागोन, डाइरेक्ट सिदा जागोन।
बै माथावरि नुहुरनायजों दा ओरै साहा गाथिंबो माथावरि होजोब्बाय आरो ओरै साहाथिं माने दैया ओरैहाय हाबसननो हायि बायदि गाथिं माथावरि होजोबनाय जाबाय बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोननो खिन्थानाया बियो गोलैयो जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव आइफवालि होननाय दाबसे जायगायावहाय आरो हरै बारनि जाहैबाय दुम्ब्रुथला होनो ना मा होनो आं बारा इसेबां मिथिला ना जायगानि नामखौ ओरैथो सारियालिम सारियालिमबा ओरै सादावखानांगौनो बिदि ना मारा आन्दायबाय फन खालामबायसो हा नामलि ओइ एंमारगौसो माहाय अफिसियेलि पस्टार होलायना दं बै साइडआव दं गारिया दा सफैबाय जों थांखियाव मा लाङो फैदो हाबदो ओरै आंलाय नुफेरखाखैमोन न'खौनो दिनैसो सफैबाय जों होस रायजोफ्रा नोगोद बिहर लादों जों